समाज सिबियारि प्रफेसर राहुल नार्जारिनि फिन बाख्नायथाव खामानि। नार्जारि फार्मनि गेजेरजों प्रफेसर राहुल नार्जारिया गासै सा 350नि बांसिन आइजोफोरनो दाव राननानै होदों। बायदि समाव गुबुन गुबुन समाजारि खामानि मावबोनाय बादिनो गामि ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरखौ रांखान्थियारि बिथिङाव जौगानाय लाबोनायनि थांखिजों फिन नार्जारि फार्मनि बाख्नायथाव खामानि। रायमना माहारियारि पार्कनि साखाथियाव थानाय भारत भुटान सीमा ओनसोल बनगाव, जानालिगाव आरो लाफाखंगर गामियाव रायजो जानाय गासै सा 350निबो बांसिन आइजोफोरनो नार्जारि फार्मनि बिगोमा प्रफेसर राहुल नार्जारिया जौगा थाखोनि दाव राननानै होयो। गामि ओनसोलाव रायजो जानाय आइजोफोरा न'आव थानानै जाहाथे गोरलैयैनो रां आरजिनो हायो, बे थांखिजों बे जौगा थाखोनि जाथोसे दावफोरखौ राननानै होनाय जादों होननानै नार्जारि फार्मनि बिगोमाया खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायो। बे दाव राननाय हाबाफारियाव नार्जारि फार्मनि बिगोमा राहुल नार्जारिजों लोगोसे बिथांनि अनजालि बिसि बिबारि नार्जारि, नखरनि सोद्रोमा, बनगाव गामिनि गामिगोरा मोनजों लोगोसे गामिनि गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लाफायो। लोगोसे नार्जारि फार्मनि बेबायदि दाव राननाय हाबाफारिखौ बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायो। दा बेवहाय खुनु सिस्टेमै जों राननाया आंनि पार्सनेल जे नार्जारि फार्मा नोंथांमोना मिथिखागौ, थांनाय 5-6 बोसोरनिफ्रायनो नार्जारि फार्मनि बानजायनायाव बायदि रोखोम माने समाजनि खामानि मावगासिनो दङ। बे समाजनि हाबायाव जेरै मेडिकेल केम्प खालामनाय, मालाबा अमा फ्रि राननाय, मालाबा दाव राननाय, थिग बेबायदिनो जोङो दा नैबे बनगाव, जानालिगाव, लाफाखंखर एरियायाव जिहेतुके बियो जोंनि इन्टारनेशनेल बर्डार, मानो होनबा भुटान आरो भारतजों नांनानै थानाय मोनसे एरिया, बे एरियायाव जोंनि मानसिफ्रा गोदोहाय जेनेबा जोंना बे रायजो राजाफ्रा बहुद दुखिया रायजो राजा, बिथांमोना बन लायनानै जायोमोन बा दंफां लायनानै जायोमोन बा सोरबाया मैहुर खालामोमोन। दा बिथांमोना दा बे गभर्नमेन्टआ जिहेतु बिनि सायाव बहुद गोख्रों नायबिजिरो, दा बेहाय बिथांमोना खामानिफ्रा माखासे बन्द जानानै दंलाय। दा बेखौनो नायनानै बे नार्जारि फार्मा समाजनि एसेब्लाबो जाहाथे जों हंखा सुनाय बायदि मावनो हानाय जाथों होननानै माखासे जों दाव राननाय जादों आरोखि। बे दाव राननाया गासैबो गामियावनो प्रत्येक न'खर न'खर मोननायनि थाखाय सुबिदाखौ होनाय जादों। आरो बे दाउआ मोनसे गोजौ थाखोनि दाउ, बे दाउखौ जाहाथे बिथांमोना फिसिनानै एसेब्लाबो गावनि संसार जानायाव एसे सहाय मोननाय बायदिनो जों बे स्टेपखौ लानाय जादों। आरो फैगौ समावबो जोङो बेबायदिनो इन्टारनेशनेल बर्डाराव थानाय जेसेबां मानि गामिफोर, बेखौ जों लासैनो कभार खालामनो सेस्था खालामगोन। आं गोजोननाय बावदों जोंनि बे ओनसोलनि बिसेसभाबे महिलाफोरनि बे सेल्फ हेल्प ग्रुप, बिथांमोना जोबोद मोजां जोंखौ सहाय खालामदों। आरो बे बनगाव, लाफाखंखर, जानालिगाव बे ओनसोलनि गावब्रा बिथांमोना सहाय खालामदों। बेवहाय खुनु जाथि धोरोम बोरोन गैयालासिनो गासैबो आइजोफोरनोनो बे दाव राननाय हाबाफारिखौ जे नार्जारि फार्मा खुब सुन्दरभाबे राननानै होनो थाखाय सेस्था खालामगासिनो दङ आरो फैगौ समाव जोङो रानलांबाय थागोन। दिनैसिमाव न'खरफोरनो होनाय जायाखै? दिनैसिमाव माने दासिमाव जोङो टटेल 390टा न'खरनो हरनो हाबाय। दा बे जोंनि थाखाय गिदिर एचिभमेन्ट। आरो फैगौ समाव जों बेबायदिनो फ्राय 6000-7000 न'खराव होनो थाखाय जों सेस्था खालामगासिनो दङ। नोंथाङा निजे जेनेबा दाउ अमा फिसिनायाव नांथाबो, माबायदि फिसियोबा मुलाम्फा मोननो हागोन? दा आं बिथांमोननो माखासे स्किलखौ आं फोरोंखाबाय। दाउ अमाखौ फिसिनानै जे सासे मानसिया जाफुंसारनो हायो, बेखौ आं गावनो प्रमान, लोगोसे बिथांमोनाबो बायदि रोखोम प्रमान आजिखालि मोननो हायो। दा नुबायबो, दा दाउ अमा फिसिनानै जे सासे मानसिया जाफुंसारनो हायो, बिनि माखासे टेकनिकखौ आं दिनै एसेबाबो फोरोंखाबाय। बेमार जानायखौ बोरै होबथानांगौ, बोरै बेखौ फेहेरलांनांगौ, बिनि बागैबो जों रायज्लायखाबाय इतिमध्ये। आरो फैगौ समावबो जोङो दाउजों लोगोसे अमा फिसिनायनि, बोरमा फिसिनायनि माखासे टेकनिकफोरखौ जों बिथांमोननि ओनसोलाव एवारनेस हिसाबै जों ट्रेनिं लानोबो जों थि खालामदों। जों बर्तमान प्रत्येकटा सेल्फ हेल्प ग्रुपावनो 30टा करि दाउ होनाय जादों। आरो बिथांमोननियाव सोरनाबा 8 जन, सोरनाबा 10 जन बेबायदि सेल्फ हेल्प ग्रुप थायो। एभारेजाव जोङो फ्राय 3 दाउ बिथांमोननि न'खराव जोङो सौहैनो थाखाय लाहार फाहार खालामदों।